ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। माना बियो गामियाव मोनजाफेराखै आं माना बियो ओरैबायदि मोजां दिपुर माबा बरबारि होननाय बुङो जायगाखौ न नाया माना इयो माबा होनो मिरगा माबा रौ नङालै ग्रास काप होनना बुङो ग्रास काप होनना बुङो माने हाग्रा जायो बियो हाग्राबो जायो थालिर बिलाइबो जायो बिराद मोजां थेंक इउ दे नोंथां थालिर बिलाइबो जायोलै गाबोन हमबावगोन नामा ओइ गाबोन गिदिर जे लाबोगोन हमथ'नाय जायाखै गाबोनसो दिनै अपेनिं ओरैनो एसे हमबाय आरोना जों जाजेननायसो बियो जों जाजेन खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने आं फुख्रियाव ना हमनो नागिरदों आरो गाइस जोंनि लोगोफोर बरबारि होननाय जायगायाव ओमफ्राय बे बरबारि होननाय जायगायाव सिलहाख'नि सेराव आरो बैथिंजाय सिगां एबेक्सन जादोंमोन नै गाइस बिथिंजाय बे लामाजों ओरै थांबानो बैथिं सिगां एबेक्सन जादोंमोन आरो ओमफ्राय दा नैबेहायनो मोनसे माने सेंग्राफ्रा जोंनि लोगोफोर आदामोन माने बेवहाय ना हगारदों आरो बे फुख्रिखौनो लाखिनानै दोनदोंमोन आरो बरबारियाव ओमफ्राय दा बेवहायनो ना हमनो होननानै जेखौ लानानै फैनानै दा नाखौ हमगोन आरो गाइसआव हाबनो नागिरदों गाइस आं दसेनि उनाव खोन्थालांगासिनो दं गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिगोन बरबारि होननाय जायगायाव आरो बियो स' गाइस होनबा भिडिअखौ नायलाय नोंथांमोना नैबेनो आरो बै फुख्रिया बेनिफ्राय ओरै खोन्थालांगोन आरो फुख्रिखौ खै बिगा दं खोन्थानां ओरै आरो बिराद गिदिर नै हाबबायानो नाया नै बिरबायानो नै सेर सेर नाया बिराद ना दं आरो बेवहाय गारि गंसे हगारखादों जाहैदों बेयाव ओइ जेरबासे जायो आरो नै हाबनानैनो आखाइयाव हमनानै मोनबाय नाखौ ओइ आदाया गुवार आरो नै गेजेरजों नैबेजों फैलै नैबे सेरथिं लाबो ओरै बोराय बेयावनो आरो ओइ सेबारे नैबेजों लामा दङ बारहांबायानो माथो नाया दे ला नाखौ खोन्थाला आदा बोरो बिराद गिदिर गिदिर दं आरो नाया नै हाबबानो मोनखायो आरो नै खेबसेनो थैखानायसो गारहरो नायानो हाबबानो मुथा बिराद बुरजा ना दंखायो आरो बेवहाय ओइ नै बारबायानो खोन्थालांगासिनो दं गाइस नोंथांमोना नायलां भिडिअखौ नैबेनो गाइस फुख्रिया मथा मथि 1 बिगासो जाखागोन आरो दिनै नाखौ हमनानै फाननो नागिरदोंमोन आरो बेसेबां हायो जेया फिसा नालाय जेया फिसासो बारा गिदिर नङा जेखौ माने बिदान माराखौ मोनबोनाय जायाखिसै आरो नै बिराद ना फिसा फिसाबो दं ओरै आरो ओरै लाबोलै ओरै सेर सेर ओइ बोहांबाय आरो स्टार्टिं खालामबाय ओरै खनाजोंबो बास बेयाव हाबखाबाय मथा मथि 6 केजिसो हाबखासिगोन आदा नों ओरै फैथार सेरथिं ओरै सासे सानै साथाम साब्रै साबा प्राइस दं बिस्रा ना बोग्राया एक खनाथिं लाबोसिगोन आरो फुख्रियालाय गिदिरथार जोबोद गिदिर फुख्रि नै 1 बिगासो दंखायो हनै बारबाय हनै दे बारबायानो नै जै नोगोर फैखाबाय दे दिखोनाय दे जाबाय दे बोखोदो
सिंजों थांजोबदों दे आं खालामगासिनो नै गेजेराव बोनांगौलै बागि ओंखारनानै नोंसोर मा खस्थ' खालामा हनै बेलथाय जोब्बाय आं मोनहालाना बेखौ ओरै सासे फैब्रा अन्थाइ दं अ नायानो गैया नै जेया फिसाद्रायदों जे फिसा नङा मानसि नांगौ बेयाव बोखांनो दे जागोन दे नों ओरै होबो आदा लासै लासै दे नै बारबाय बारलांखो नामा हरै थांजोब्बाय खना लगायदे खना नै खर'आ हनै बोखार बाहागि बोखार हनै बेटारियावनो दांना होबाय हनै सर्बनाङा आदा मोखां सु सकुरते बारो बिरादनो गिदिर बेखौ गिदिर बेलथायना हो बेखौ नाया थैबाय बहुदनो मेगनाव नांलायलांबाय हनै खिथुमानि बारबायलै हनै नै गिदिरा जोबोद दं बेयाव नाया दैखोदो फैबायलै जाहांबाय नै ना हमग्राफ्रा बिराद मानसि दं नै ओरै ओमफ्राय सेर खेबसेबो बावदो दे बैथिं लां नै नाया बावनो दंजोबोमोन जमा बै सेरथिं लादो दे बेसेबां हाबो बेखिनियानोसै नाया बारलाबायजोब्बाय नै नायानोसै आरो गाथेदो नोङो मासे मास दैयाबो मैला जाबाय गिदिर আছে কিন্তু ঘুরে থই যায় না एकदम भकुवा माছ आरो रौ माছ न মাছও আছে একজনও দেখা নাই টুকুটি মারলা হইয়া सोबग्रा बोराया दा दिनै इसेयावनो माने दोनथ'सिगोन आरो हमनायखौ गुवाहाटि नङा गुवाहाटि बरबारियावनो बरबारि होननाय जायगायाव आरो बिराद गिदिर फुख्रि दंमोन नालाय नै दा बिथाङा हमबाय दा बिसि माबायदि मोनदों नोंथाङा हमना नाखौ नाय बिराद मोजांलै थाजा मा ना बियो गामियावबो मोनजाफेराखै आं मा ना बियो मोजां दिपुर माबा बरबारि होननाय बुङो जायगाखौ नाया मा ना इयो माबा होनो मिरगा माबा रौ नङालै ग्रास काप होनना बुङो ग्रास काप होनना बुङो माने हाग्रा जायो बियो हाग्राबो जायो थालिर बिलाइबो जायो बिराद मोजां नालाय बियो दे थेंक इउ दे नोंथां थालिर बिलाइबो जायोलै गाबोन हमबावगोन नामा ओइ गाबोन गिदिर जे लाबोगोन हमथ'नाय जायाखै गाबोनसो दिनै अपेनिं ओरैनो एसे हमबाय आरो ना जों जाजेननायसो बियो जों जाजेननायसो नैबेखिनियानो आरो ना नाया दे
जिं दंजोबो मानसिफ्रा बिराद दैयाबो मानो नालाय बिथांमोनानो हमो आरो नाखौ नै नैबे आरो फुख्रिया नैबेनोमोन नालाय खय केजि जागोन बेलाय मासेयाव ना मासेयाव बेसे जागोन बे खय किल' सेरसे जागोन ना बरियालै नाया खिन्थु दे धन्यबाद दे नोंथांमोननिसिम स' फाइनेलि जों दा बरबारिनिफ्राय नै दा जों थाग्रा जायगायाव मोनफैलायबाय आरो गाइस नै मानो होनोब्ला जोङो नाखौ जा हायो हमनानै फैबाय बरबारियाव मानो होनबा जेया फिसामोन नालाय बेखायनो हमजोबनो हानाय नङा ओंखायनो जे गिदिरजोंसो हमगोन जाहैबाय आरो बिनिखायनो जोङो जा हायो 10-12 बिदिनो 13 केजिसो जागौमोन आरो बेखिनिखौ जा हायो हमबाय जोङो हमनानै जों दा गावबागाव भागखौ लानानै जोङो फैनानै दोनफैबाय आरो गाइस बेखायनो जों दा नै जोंनि थाग्रायाव जों सफैबाय ओंखायनो आं लास्ट टाइम बेखौनो बुंनो सानो गाइस गुवाहाटियावबो जोबोद गिदिर फुख्रि दङ बेवहायबो ना हगारो नालाय बयबो ग्रुप वाइस हिसाबै बेखायनो बे नाखौ बोखांहैदोंमोन आरो गाइस जोंबो लाबोबाय खावसे नोंथांमोनखौ आं दहाय भिडिअ खोन्थाखाबाय बेनोसै आरो गाइस होमबा बिदिबा लोगो मोनसिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय